There is one council, again 2-3 council, and this is Bord'l council, and he's the parliamentarian here. Look. He also legislator. दिनै कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशननि मिटिंआ गुवाहाटीआव जागासिनो दं आरो बे हिसाबै दिनै बड'लेण्डआव माने इउनाइटेड किंगडमनि गोबां हादरनि थान्दैफोर आरो जोंनि आफ्रिका साउथ आफ्रिकानि माखासे आरो गुबुन हादोरफोरनि थान्दैफ्रा दिनै बेवहाय बड'लेण्डखौ नायनो फैदों आरो माने बेनि अनगाबो गुबुन माने हादोरनि मालयेशियानिबो बेवहाय दङ माखासे द्लाम हादोरनि दिनै थान्दै बिथांमोना फैदों आरो बिथांमोनखौनो जों दिनैहाय बर'नि मोसानाय मुसुरनाय सरनिया बा आसामनि बिहु बेखौ दिन्थिफुंदों बिनि बादैबो बिथांमोना बर' गामियावबो बेरायगोन आरो साहा बागान नायगोन आरो बिथांमोना बेयाव फैनानै गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय जोंनि आसाम एबा बड'लेण्डनि सोमोन्दै बिथांमोना गोबां बाथ्रा मिथिलांगोन आरो जों बिथांमोननि दारैनो जोंबो बुहुम बिखायाव मिथिजागोन जे जों बोरै थायो बोरै जायो आसामा माबायदि बड'लेण्डआ माबायदि